खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो दिनैबो नै आंनि रेंहाबोद चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव बयखौबो गोथार गोसोजों स्राय खुलुमहरनाय थालायबाय। थ' रायजोफोर आङो नै नोंथांमोननि थाखाय दिनैबो मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ फुल वाच खालामगोन होननानै आङो नोंथांमोनाव गोबांथार आसा खालामदों आरो नोंथांमोनहा नायगोनबो। रायजोफोर भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां। आंनो माने भिडिअआ एक्चुअलि भिडिअआ गोलाव जायो। आङो भिडिअ गुसुंखौ खालामनो रोङा रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ फुल वाच खालाम। भिडिअनि गेजेराव धामाखा बाथ्रा दं, नोंथांमोनहा खोनानो मोनगोन, खोनासंनो मोनगोन, नुगोन। थ' आंनि चेनेलाव सोरबा जुदि गोदान हाबदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल होनानै लादो। आंनि सानफ्रामबो नोंथांनो आपडेट हरनाया नोंथांनाव हाबनाय बायदि आरो नोंथाङा नुनाय बायदि। थ' रायजोफोर चलो भिडिअखौ नायलांदो। भिडिअफोर बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ हगारनो मोनैया। माने जाहा मेला जादों, ओरैबायदि गुजुदों आङो दाखालिफोर। माने गुजुनानैनो भिडिअ हगारनो हायाखै आरोखि ना, भिडिअ खालामनो हायाखै। भिडिअ खालामनोथ' गोबां रायलायनांगौ गोनां जायोना मबाइलजोंनो, ओमफ्राय रायलायनो हाया, रायलायबाथाय नोगोद गुजुयो। बिनि जुनैनो आं भिडिअ हगारनो हायाखैमोन दाखालि। स' रायजोफोर नोंसोर लागोआव दै देरदोंना देराखैथाय आंथ' मिथिला। जों लागोआव माने खना खनला गोबां दै देरदों, ओमफ्राय सोरनाबा सोरनाबा न'आव खुरखालाबायलांजोबदों, बेफोरबायदि जादोंना। थ' अखाया नै दिनैहाय एसे रेस्ट जादों। जों लागोआवहाय अखा हायाखै, बिनि जुनैनो आङो माने भिडिअखौ एसे लेट जादों, हगारनो हायाखै। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ अबे कन्टेन्ट लाना फैदों, मा कन्टेन्ट लाना फैदों आरो मबे टपिकनि सायाव आङो सावरायगोन, मबे बिसयखौ लानानै आङो नोंथांमोनजों सावरायनो होननानै दिनै ओंखारबोदों, नोंथांमोनहा निस्सय थाम्बनेइलाव आरो टाइटेलाव नुखाबाय। थिग रायजोफोर नंगौ, आंनि बै थाम्बनेइल आरो टाइटेलाव होनाय बायदिनो आंनि दिनैनि भिडिअआ जागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोनहा निउस पर्टेलाव, सोरनिबा इउटुब चेनेलाव आरो माने बुंनो थाङोब्ला गासै ससियेल मिडियायावनो आरोना, जोंना दाखालि जुदि पार्लामेन्टआवहाय जयन्त सार, रोंगोरा सार, गोबां स्टेटनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा फैदों दिल्लीनि पार्लामेन्टआवहाय। माने गाव गावनि स्टेटनि सुजुग सुबिदाखौ बिथांमोनहा माने बावहाय सावरायफैदों आरो डिमान्ड खालामफैदों ना। थ' बावनो जोंनि बिटिसिनिफ्रायबो, बिटिआरनिफ्रायबो थांदों रोंगोरा सारजों, जयन्त सारजों, ओमफ्राय बिदिनो थांदों आरोना। थ' बिथांमोननि सावरायनायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा माने कमेन्ट खालामदों। थ' रायजोफोर नोंथांमोनहा साननो नाङा जे बे बिसिनि कमेन्टखौनो लाबोबाय थायो, दस्रा कन्टेन्ट गैया नामा, दस्रा भिडिअ गैया नामा, दस्रा माबा मोनसे गैया नामा खालामनो। थ' नोंथांमोनहा निस्सय बे खोथाखौ साननो नाङा, भिडिअखौ जोबजासे नायलांग्रो, अब्लासो नोंथांमोनहा बुजिगोन। थ' आंबो बिथांमोननिनो फंनैसो बाथ्राखौ माने दानख'नानै फंनैसो बाथ्रा दाजाबदेरनो होननानै नोंथांमोननि गेजेराव ओंखारबोनाय जाहैबाय। रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ फुल वाच खालामलांदो। थ' रायजोफोर भाइराल जादों ने, माने सोरबा बुंदों ओइ प्रमद बर' सार लिरनानै हरनाय खन्थाइखौनो आवरायबायलै, सोरबाया बुंदों माबा मोन्थोर रायबाय, सोरबाया बुंदों माबा लाजिनानै गोदोनाखौनो थिखोआखिसै, मोखांखौनो दिखायाखिसै, अनेकथा बाथ्रा रायजोफोर ने, नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखाबाय। थ' नंगौ ना माथो रायजोफोर बेफोर बाथ्रायालाय? थ' रायजोफोर बाथ्राया सैथोआनो नामा? दिनैहाय रोंगोरा सारा एकदम माने निस्सय नंगौ, माने गाहायनि डेस्कआव दोननानै खन्थाइ आवरायनो मोनसे, जेरखम जों स्कुलाव हाबब्ला सिगां खन्थाइ आवरायनायाव बाव नायनानै रिडिं खालामामोन होनबा, थिग बेबायदिनो माने रोंगोरा सारा जोंनिया माबा मोनसे लिरख'नानै लांखानाय द्राफ्ट, बे द्राफ्टखौ माने फुरा रिडिं खालामदों आरोना, रिडिंल', माने बै लिरनाय बुस्थुखौ रिडिं खालामदों। बेबायदि आरोना, खुनु बिनिफ्राय बिजिरनानै माबा मोनसे पइन्टखौ बिजिरनानै डिमान्ड खालामनाय, माबा मोनसे कुइसननि एन्सारखौ होनानै डिमान्ड खालामनाय, बेफोरबायदि नुवाखै। फुरा रिडिं खालामदों आरोना। ओमफ्राय बाव रिडिं खालामनानै खमसे खम माबा मोनसे प्रब्लेमखौ लिरनानै लांनानै डिमान्ड खालाम, खिन्थु बे नङा। ओरैबायदि रिडिं खालामदों, माने जोंनि बिटिसिआवहाय, बिटिआरआवहाय प्रमद बर' सार दैदेननाय बिटिसि सरकाराव, बिटिआर सरकारावहाय माने फुरा गोजोन थासारि फैबाय आरोना, एकदम हालुं मिलुं गोजोन थासारि फैबाय। एक्सुवेलि नंगौ सुइजारलेण्डआनो जाबाय आरोना बिसिनिब्ला। नोंहा मा बुंदों? प्रमद बर' सार दैदेननाय जे बिटिआर सरकारा बहुद माने गोजोन थासारि लाबोबाय, खुसिनि रायजो, गोजोननि रायजो खालामबाय बिटिआरखौ, ओरैबायदि हेन थेन बाथ्रा बुंदों ने। बिथांमोनहा दिल्लीनि पार्लामेन्टआवहाय माने खुनु बावहाय बिटिसिआवहाय एनडिएफबिआ माने एकर्ड खालामनायनिफ्राय, जे हाथियारखौ गथायनायनिफ्राय दिनैसिमावहाय माने खुनु गुला गुलि गैला, सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा जिनाहारि खालामनाय, सोरखौबा माने किडनेप खालामनाय, सोरखौबा अलखदाव गोलैनाय, बेफोरबायदि खुनु माबाया गैला आरोना। थ' बेखौ दिल्लीनि पार्लामेन्टआवहाय बुंदों।
जोंना मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन सारमोनहा। ओमफ्राय मा बुंनायाथ' बुंबाय थिगैनो, खिन्थु आंनिफ्राय मेन बाथ्रा बुंनांगौआ बेसोलै बिटिआरआवहाय गोजोन फैबाय, गोजोन थासारि जाबाय, एकदम सान्थि जाबाय, ओमफ्राय फुरा माने गोजोन थासारि फैबायल' होननानै बुंबाय थायो जोंना बिटिआर सरखार दैदेनगिरि बिथांमोनहा। ना बाथ्राया बेसो जानानै दं जाखो, हरैहायसो माने दस्रा डिस्ट्रिक्टआवसो, जोंनि अनगा दस्रा डिस्ट्रिक्टआवसो फुरा डेभेलप जाखो ना माखो? हरैनि माने प्रमद बर' सारनि साइडनि मानसिफ्रा फुरा गोजोन थासारि मोनजोब्बाय नामा? एकदम फुरा माने खुनु मा होनो बिदिखौ, दुखु गैला, माने सुखुल', एकदम गोजोनल' बेफोरबायदि मोनजोब्बाय नामा हरैनि मानसिफ्रालाय? ना सारा बर' रायजो राजायानो गोजोनखौ मोनजोब्बाय जाखो? माथो गोजोन थासारि फैबाय, माबा मोनसे प्रेस मिट ला गोजोन थासारि फैबाय, माबा मोनसे हनै मेल मिटिङाव थां, माबा मोनसे प्रग्राम ला गोजोन थासारि फैबाय। गावसिनि थाखायल' गोजोन थासारि फैखोना रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन थासारि फैखो रायजोफोर? नोंथांमोनहा मा सानो जाखो? आंथ' बुंनोनो रोंला। गोजोन थासारियाव अबेखौ होनो, दुखु थासारियाव अबेखौ होनो, बिथांमोनहा मोनथियोना मोनथिया जाखो? नंगौ, निस्सय माने बिथांमोनहा जायै लोङै थाखा फैसा सुख सान्थि बिथांमोनाव दं नालाय, देशनि स्टेटनि अबेबा पलिटिकेल लिडारनि दैदेनगिरि, सोरबा अबेबा माबा मोनसेनि बिबानगिरि, सोरबा अबेबा माबा मोनसेनि दैदेनगिरि सोरबा नालाय, बिथांमोनाव माने खुनु टेनसनानो गैया। थाखा फैसा साननाय हेन टेनल' नालाय, बेफोरावथ' खुनु दुखनि खोथा फैयाना। रायजोफोर फैयोसै, फैयाथ' बिदियाव दुखनि खोथा। दिनै जों रायजो राजायासो मिथिगौ गोजोन थासारिया सोर साबैसेनाव फैखो, अबे स्टेटआव फैखो, अबे गामियाव फैखो, अबे खन्द'आव गोजोन थासारि जाखो रायजोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालाम, मिथिबाय? नोंथांमोननि जायगायावबो जुदि गोजोन थासारि फैबायब्ला, आरो नोंथांमोननि गामियावबो जुदि गोजोन थासारि फैबायब्ला, आरो नोंथांनि जिउआव, नोंथांनि गोसोआवबो जुदि गोजोन थासारि फैबायब्ला, निस्सय नोंथाङा कमेन्ट खालाम दाबाव। माने आं गोजोन थासारिनि बिसयनो भिडिअखौ लाबोनाय नङा। रायजोफोर नोंथांमोनहाबो कमेन्ट खालाम। थ' आंनिफ्राय बुंनांगौ बाथ्राया बेसो। दिनैनि बेलायाव प्रमद बर' सारखौनो होन, बा सोरबा दैदेनगिरिखौनो होन, बा सोरबा लिडारखौनो होन, सोरबा राजनितिक भाबै माने खामानि मावग्रा मानसिफोरनि खोथाखौनो बुं, मिथिबाय? जेनेबा दा रलिं सरखाराव थानाय मानसिफोरनिखौ आरो ना। थ' बिथांमोनहा मा होनो, अबेबा मोनसेयाव प्रेस मिट लागोन। दिनै बिटिआर एकर्ड जानायजों लोगोसे जोबोद डेभेलप जाबाय, जोबोद गोजोन थासारि जाबाय, जोबोद माने गोजोन फैबाय बिटिआरआव। बे बाथ्राखौ बयबो बुङो। राजनितिक लिडार, जायनाखि रलिं सरखाराव थानाय मानसिफोर, बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुङो। दिनै बिथांमोनहा गोजोन थासारिखौ अबाव नागिरदों, नों अबाव नागिरदों, अबाव नागिराखै बेखौ जों मिथिया। खिन्थु बिथांमोनहा जुदि गोजोन थासारिखौ नागिरनोब्ला, गाव गावनि सिफियाव, गाव गावनि पकेटाव, गाव गावनि न'खराव दा नागिरथों। बाथ्राया बेसो आंनिया। जुदि बिथांमोनहा सारा बर' जाथिनो गोजोन थासारि होनो हास्थायदोंब्ला, गोजोन थासारि फैबाय होननानै जुदि प्रुभ खालामनो सानदोंब्ला, बिथांमोनहा निस्सय बिटिआरआव मोनबेसे बर' गामि दं, मोनबेसे बर' न'खर दं, मोनबेसे बर' गामि दं, न'खर गामि हाबनानै जाचाइ खालाम कि बे गामियाव गोजोन थासारि दंना गैया, बेसेबां डेभेलप जादों बे गामिनि सिङाव, बे गामिनि सिंनि बर'फ्रा मा मावनानै जायो, बबे अबस्थायाव दं, बबेबायदि परिस्थितिजों जे बे बर' गामि सिंनि बर'फोरा न'खर खुंबोनो गोनां जादों। प्रमद बर' सारा निस्सय जुदि बियो बिटिआरनि सासे मोजां दैदेनगिरिब्ला, आरो बिथाङा जुदि गोजोन थासारि फैबाय होननानै बिटिआरआव जुदि प्रुभ खालामनो हास्थायोब्ला, बिथाङा बे खामानिखौ मावथों। बिथाङा बे खामानिखौ मावथों। बर' गामि हाबथों, सोरबा बर'नि न'खराव हाबथों। बिथाङा मा अबस्थाजों न'खर सोलिदों, बै बिथाङा अबे परिस्थितिजों गावनि न'खरखौ खुंबोनो गोनां जादों दिनैसिमावहाय, 2020आव एकर्ड खालामनायनिफ्राय, गोदान सरखार जानायनिफ्राय, सोर NDFBआ मा मावनानै जादों, सोर NDFBनि न'खरा अबे परिस्थितियाव हाबनानै दं, अबे अबस्थायाव गोदोनानै दं,
सोर बर' बिमानि सोर बर' बिफानि न'खरा मा जादों दा बिथाङा जुदि गोजोन थासारिनि बाथ्रा बुंबाय थायो, गोजोन थासारिनि अनगा बिथाङा मेन बाथ्राया बेनो गोजोन थासारि, बेनि अनगा बिथाङा जेबो बाथ्रा बुंग्रोआ दै, खिन्थु गोजोन थासारिखौ बिथाङा बुंग्रोयो। खिन्थु गोजोन थासारि होननानै बुङोब्ला जों बर'फोरनाव नाङो दै, सारा समग्र बर'फोरनावनो नाङो गोजोन थासारि होननानै बुङोब्ला, मिथिबाय। गोजोन थासारिया जोंनाव फैयाखै, बैनाव फैयाखै, बैनाव फैयाखै, अबेबा बर' गामियाव थाङाखै, अबेबा बर'फोरनि डिस्ट्रिक्टआव गोजोन थासारि फैयाखै। गोजोन थासारिया नोंहा जुदि गोजोनदोंब्ला, नोंनि न'खराव जुदि गोजोननाय दंब्ला, नोंनि जिउआव जुदि गोजोननाय दंब्ला, बे सारा बर' बिमा बिफानाव गोजोननाय गैया। नोंनावल' गोजोननायखौ नोङो गोजोन थासारि फैदों होननानै बुंब्ला बियो माने मिसा जागोन आरोखि ना। थ' आं बेखौनो बुङो, गोजोन थासारि फैबाय होननानै जुदि सिटिसियाव नोङो सोरबा सासे बर' बिमानो, सोरबा सासे बर' बिफानो जुदि प्रुफ होनो हायोब्ला, प्रमद बर' सार ओंखायनो बुंदों नोंथांखौ, नोंथाङा जुदि गोजोन थासारिनि बाथ्रा बुंबाय थायो, गोजोन थासारिखौ मोरै लाबोनांगौ। सोरबा बर' बिफाखौ, सोरबा बर' बिमाखौ जेरावखि जाया गामि सिङाव संसार जानाय मानसिफोरनाव नोंथाङा साजेसन ला। गोजोन थासारिया बर'फोरनि गेजेराव बोरै फैगोन नोंथाङा जुदि रोङाब्ला, आरो नोंथाङा जुदि गोजोन थासारिखौ दिनैनि दिनाव सारा बर' रायजोआवनो, बर' गामियावनो गोजोन थासारिया फैबाय होननानै जुदि प्रुफ खालामनो गोसो जादोंब्ला, नोंथाङा, आं बुंखाबाय, सोरनिबा बर' न'खराव हाबनानै सोरनिबा बर' गामियाव हाबै नोंथाङा, हाग्रा सिंनि मानसिफोरनाव संसार जानायफोरनाव, अबेबा नोङो बर' गामियाव थां, अबेबा बर' बिफानाव सों, अबेबा सोरबा बर' बिमानाव सों, सोरबा एक्स NDFB नि बेकग्राउन्डनि न'खरनाव सों, सोरबा एक्स NDFB नाव थांनानै नों सोंहै, आरो सोरबा एक्स NDFB आ मा रोखोम अबस्थायाव दं, बेयो अबे अबस्थाजों गावनि संसारखौ खुंलांनो गोनां जादों दिनै, मा अबस्थाजों बियो मोनसे बे हारिखौ, गावनि जाथिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय, गावनि हारिखौ माने जुग जुग गावनि रावखौ, गावनि बे बर' रावखौ, बर' हारिखौ, बर' जाथिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बियो माने भुटान हादोराव बियो बेसेबांबा बुग्लि सुग्लि माने ट्रेनिं होनानै, बेसेबांबा बियो बुजालाय सुजालाय, बियो बुग्लिजालाय मा खालामजालाय बियो ट्रेनिं होसे होनानै, हारि सिबिनो होननानै बियो गावनि देहा आरो जिउखौ स्ट्रं खालामनानै, गावनि जिउखौ दान होनानै बियो गसंनानै थादोंमोन बै समावहाय, जायखौ बुङो दानि बोथोराव एक्स NDFB, मिथिबाय। नोंथाङा बिथांनि बेकग्राउन्डनि न'खराव थांनानै सोंहै, सोर साबैसे एक्स NDFB आ दिनैहाय अबे लामाजों आगान सुरदों, दिनैहाय सोरबा अबेहायबा मानसि गावथारदोंनो हनै फैसानि जुनै, दिनै सोरबाया माबा मावदोंनो फैसानि जुनै, एक्स NDFB मानो मावनांखो? जुदि मानो मावनांखो? जुदि BTR सरकारा दिनैहाय बर'निनो सरकार, आरो जाय प्रमद बर' सार बिथाङाबो बर'निनो, बर' जाथिनि, बर'नि देशआवहाय जुदि नोंथाङा दैदेनगिरि जाबायब्ला, बर'नि समायसाखौ नोंथाङा नायनो गोनां, नोंथांनाव दायथ' दं। सोर बर'आ मा खामानि मावदों, सोर बर'नि न'खराव अबे अबस्थायाव दं, मणिपुरनि मा होनो बेखौ, बिमल बोरैबा नाममोन, दाखालि रायजोफोर नोंथांमोनहा नुखादों ससियेल मिडियाआव, दिल्लीनि पार्लामेन्टआवहाय बिथाङा माबायदि स्पेस खालामदों, लाजिनो गोनां, मिथिबाय। बर' लिडारफोरा प्रुफ जाबाय बियो मोनसे, नोंथांमोनहा दिनैहायबो खन्थाइ आवरायदों, ओरै नायगंनानै खन्थाइ आवरायबाय थादों, मिथिबाय। मालाय मणिपुरनि जाय दैदेनगिरि बिथाङा माने बिखा सौनानै गावसिनि प्रब्लेमखौ खोन्थादों, डिमान्ड खालामदों। मा बर' लिडारलै नोंसोरो? मा बर' लिडार नोंसोरलाय? लाजिनानैसो माने मोखांखौ गंनानै थाबाय। सान्थिया बेनोलै प्रमद बर' सार, नोंथाङा जुदि बर'नि गासैबो दफाफोरखौ जुदि मावफुंनानै होआगौ माने बे बर'लेण्डआव खुनु सान्थि गैया। नोंथाङा बेखौ गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय होननानै जेबो लाब गैया। नोंथाङा बेवहाय मिडियानि गेजेरजों, अबेबा माने सोरबा निउस पर्टेलनि गेजेरजों BTR गोजोन थासारि फैबाय होननानै क्लियारिफिकेसन होबाय थाबा बेवहाय खुनु भेलु जानाय नङा। बबे जायगायाव गोजोन थासारि दं, अबे हाखराव गोजोन थासारि दं, बेखौ बुरखांनानै देखाय जोंनो, मिथिबाय। गोजोन थासारिया बेनो, नोंथाङा गावनि होनाय रादायखौ फुरा खालाम, गावनि होनाय रादायखौ फुरा खालाम,
आरो जे बाथ्राखौ बुङो नोंथाङा दा दैदेनगिरि हिसाबै नोंथांनि खुगानिफ्राय फंफ्रोमबो गनाय जे बाथ्राफोर बेफोरो बेल' दं। नोंथाङाबो बेखौ सिन्था खालाम। नोंथांनि खुगाजों मा जबान होदों बेखौ गोबां मानसिफ्रा, गोबां बर' जाथिफ्रा नेनानै थायो। नोंथाङा एसेबां रादाय लाबोदोंमोन, एसेबां दफा लाबोदोंमोन, अबाव थांखो? नेनानै दंना दाबो बर' हालामनि बर' जाथिफ्रा, बर' बिमा बिफाफ्रा मा दाबो मावफुङा? नेनानै दं। नोंथाङा थाब थाब मावफुंना मा मोनसे माबानायावनो 4 बोसोर 5 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर बिदिजोंलाय अफाय नों गोजोन थासारि सोर नोंनो आसि थुना खोन्थानो रोंनांगौलै 4 बोसोर माबा गोजोन थासारि फैबाय होननानै। बिदि नङाब्रा। माबा बबेबा मोनसे प्रेस मिटआव थां, गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय। नोंनि न'खरावसो गोजोन थासारिया दं जानो हागौ। बर' गामियाव अबेबा बर' गामियाव गोजोन थासारि दं नामा? दिनैनि दिनाव बेसेबां दै लोमदों, बेसेबां दै लोमदों दिनैनि दिनावहाय? बेसेबां सोरनि न' बायलांदों, सोरनि अमा गोजावलांदों, सोरनि मोसौ गोजावलांदों, सोर बर' बिफाया अबे अबस्थायाव दं? नोंथाङा मालाबा फैनानै नायफैफेरदों नामा प्रमद बर' सार? ओमफ्राय नोंथाङा बुङो गोजोन थासारि फैबायनो। आरे बेफोरबायदियाव हेफाजाब होनो नङाब्ला, बिदिखौ अनसायनो नङाब्ला, मोजां भाबै जुदि बर' जाथिखौ गोजौ लेभेलाव लांनो नङाब्ला, बर' जाथिनि बर' बिमा बिफानि अननायखौलाय नोंलाय फैथा मोननायब्रा प्रमद बर' सार। नोंथाङा गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय होननानै दा बुंबाय था। गोजोन थासारिखौ फैबाय होननानै बुं, खिन्थु बै समावसो बुं जेब्ला नोंथाङा बिटिआर एकर्डजों लोगोसे मा मा दफा फैदोंमोन 100% कमप्लिटलि फाइनाल हिसाबै नोंथाङा मावफुंजोबब्लासो अब्ला गोजोन थासारि फैबाय होननानै बुं। जोंबो आखाइ खबगोन प्रमद बर' सार। नोंथां मिथिबाय? मा एक्स NDBआ हनै जेलावनो दं, फासि होहां फासि जाहां। सोरबा रन्जन दैमारि सारा दासिमबो जेलावनो दं, हमजाजेननायनिफ्राय दिनैबो गवाखै। BTC हनै माबा एकर्ड जालायलांबाय, बिटिआर एकर्ड जालायलांबाय। अब्लालाय माथो गोजोन थासारि फैखो? अबेखौथ' जों गोजोन थासारि फैबाय होननानै बुंनो हानांगौ? सोरबा एक्स NDB माबा रिहेबिलिटेसन मोननांगौआनो मोनाखै दाबो। सोरबा मुंख्लं न'खर बेस्राफोर नेयैनो सोरबा मारै मा जालायलांबाय। बेनो जाबाय गोजोन थासारिया ना उल्थासो होनदों जाखो गोजोन थासारिखौलाय? बुजिनो मोनाखिसै आं। उल्थासो होनदोंदां बिदिखौनो गोजोन थासारि फैबाय होननानै। जेसेबांनाखि बिटिआर एकर्डजों लोगोसे दफाफोरा फैफादों, आरे 100आव 99%खौ नों मावना होब्रा। मिथिबाय? 100आव 99%खौ मावफुंनानै हो। मणिपुरनि CM ना चिफ मिनिस्टार ना मा मिनिस्टार, बिथाङा मा बुंहैदों दिल्लीनि पार्लामेन्टआवलाय? नुदों दा नोङो? गावसिनि देशनि जाथिनि प्रब्लेमखौ माबायदि बिखा सौहै कन्टेस्ट खालामनो हायो। बेफोरबायदिसो नांगौ बर'नि लिडाराव। नोंबो बिदि जा। माथो सिगांलाय एफारा माबा लायोमोन नोंलाय? माने हब्रा गारामा गावलायजासे बाथ्रा बुङोमोन बर' जाथिफोरखौ। नायदोना नोङो बैबाराव नोंजोंहाय बेसेबां जुक्ति दंमोन, दा ओमफ्राय बेसेबां जुक्ति दं? माबा एलायन्स लाना गेलेबाबो देरहागोन, देरहाया माबा माबि खालामलाबायनासो देरहायोदां। बिदिजों जायाथ'। गामि सिङाव थानानै जाग्राफ्रासो, गामि सिङाव थानानै मावनानै जाग्राफ्रासो, गामि सिङाव थानानै संसार जाग्राफ्रासो गोजोन थासारिखौ नुयोलै प्रमद बर' सार। नोंथाङा बै स्करपिय' सिङाव, अबेबा बलेर' सिङाव थानानै गोजोन थासारिखौ नुवा। मिथिबाय? नोंना एसियाव थाखानाय नालाय, एसि रुमावथ' मालाबाबो नोंहा दुंहाव थासारि जाया, खालि गोजोन थासारिल' जायो नालाय। बावलाय नों गोजोन थासारि मोनखागोन। खिन्थु जों गरम थासारियाव थाग्रा नालाय, जोङो बाहेरायाव थाग्रा नालाय, जोङो खोमसियावबो संसार जानो गोनां जायो, स्राङावबो संसार जानो गोनां जायो, गुदुआवबो हाग्रायावबो नाना रखमावबो, दैयावबो हाब्रुआवबो संसार जानो गोनां जायो। बर' बिमा बिफायासो थ' बिसिनाव सों गोजोन थासारिया अबे जायगायाव दं? बै बर' बिमा बिफाया नोंनो बुरखांना हरगोन गोजोन थासारिखौ। प्रमद बर' सार। मिथिबाय? नोंथाङा जुदि, आं बैबारावबो बुंखाबाय, नोंथाङा जुदि 50 बोसोर सरखार सालायनो गोसोब्ला ओरै एलायन्स लानांगौनि खुनु प्रयजन गैया। सोरखौबा थाखा फैसाजों बायनांगौ, सोरखौबा माबा मोनसे होनानै बायनांगौनि खोथा गैया। आंनि बुंनाय बाथ्रायानो सैथो जागोन। नोंथाङा बिटिआर एकर्डजों फैफानाय जेसेबांनाखि दफाफोर दं, कमप्लिटलि मावना होलाय। नायनां अबे नोंनि एगेन्स्टआव राजनितिक दल ओंखारग्रा, सोर राजनितिक दला नोंनि एगेन्स्टआव देरहायो। प्रमद बर' सार। मिथिबाय? बे बाथ्राफोरखौल' नोंथाङा मावफुंनानै हो प्रमद बर' सार। थ' रायजोफोर, नोंथांमोनहा मा रोखोम मोनदों? आरो आंनिफ्राय फंसे बाथ्रा, आं नैबे भिडिअनि थ्रुयै, आंनि चेनेलनि थ्रुयै आंनि बाथ्रा बुंनाया
सोरनावबा जुदि बिखायाव बा जिउआव बा राजनितिक दलनाव बा सोरबा लिडारनाव नांदोंब्ला निस्सय नोंथाङा अननानै आंखौ क्षमा खालाम। आंनि बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालाम, आंबो सुद्रायनो हानाय बायदि। थ' आङो निमाहा बियो, आंनि बुंनाय बाथ्राफोरा निस्सय भुल जादोंबा नोंथांमोनहा क्षमा खालामगोन। आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों, भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो भिडिअखौ। थ' रायजोफोर दिनैनि गुसुं भिडिअ बेनोमोन। बाय बाय, थेंक इउ।